लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दायो दिनै बैसागोनि 3 तारिख आरो दा दिंखिया खानो नागिरदों आबैया खागासिनो दं आरो बैयाव ओमफ्राय आंबो खानो थांगासिनो दङ दा दिंखिया भाजा जानो स' नोंथांमोना नायलांबाय थादो नै आबैया दिंखिया खागासिनो मोनबाय एसे फुङावसो खाना आराम जायो दा निर नाङो नै बेखिनि मोनबाय ओमफ्राय आंबो खानोसै आरो दा खाना जानायासो मोजांसिन ना आबै बायना जानायनिख्रुइ थारा गोलाव गोलावखौ गारजोबनांगोन ना बायबाथाय मोजां मोजांथार रज'ना दङ दिंखियाया आलु दाउदै होनानै आराम एवना जानांगोन गुसुं खाबा खाजायाथ' आरो थेवबो गारजोबनांगौ जायोना अखा आयां आयां जानायखाय साथा लाबोफादों बेलेगखै सेरखा खावबाय दं जोंनिखै हाथ'वाखै दा हागोन खोमा नै जोंहानि दिंखिया खाग्राफोरा खारबाय दुब्लिया मोनदों ना मोनाखै सासेयाबो खाबाय दं अखा आयां आयां जासिगारदो अखा खोरोमबाय दङ नै दिंखियाखौ गोबांथार मोनबाय खाखांबाय आरो दिंखियाखौ बारा गोजान नंखाया नै जोंहानि न'आव मोनबाय नै लोगोफोर दिंखियाखौ सायनानै मोजां सुखाबाय आरो आङो ओमफ्राय आलुखौ दरसेल' होदों आङो बारा बुरजा होआसै ओमफ्राय पियासखौ एवना लाबाय दिंखियाखौबो होनोसै दा ओमफ्राय दा मोनहांबासो दाउदैखौ होगोन आरो आङो मोजां एवना लाखानानै दिंखिया आलुखौ ओमफ्राय नै फारसेथिं आइयाबो दाउ सावगासिनो न'नि दाउ लकेल ओमफ्राय नै लोगोफोर आंहा दिंखिया भाजायाबो मोनसिगोन आरो दिंखिया आलु भाजाया ओमफ्राय दा दसे थानानै दाउदैखौ होनोसै आरो आङो ओमफ्राय नै फारसेथिं बाबायाबो दाउ रानगासिनो नै दाउ बेदरा गोदाखांबाय बाबाया ओमफ्राय आलु एवनोसै आरो बेखौ दा पियास हाखाबाय ओमफ्राय सारायखौबो दिखांखाबाय आरो आङो थावबो होखाबाय ओमफ्राय दा संबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय
संखांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दा जों जानो जिरायबाय आरो दिंखिया आलु दावदै भाजा बेनिफ्राय आलुदो दाउ भाजाखौ ओमफ्राय दालि ओंख्रि दंदेरो आरो ओमफ्राय दा जों जाबाय थानोसै लोगोफोर सिख्लायाबो सानैल' नामा? ए नों हारसिंलाय? Good day.